दिनै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि हिसाबै लादों आरो बेखौ लानायनि गुबै जाहोना जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय आरो बे गेरेमसा माहारि दानाय सिमांखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव मोनसे मिशन लादों थांखि लादों आरो बे मावथांखिखौ जाफुंसार होनो थाखाय दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथोन हरदों जे जोंनि जि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोंनि जि इयुन जोलै फरायसाफोर बिथांमोनखौ लानानै जोलुर बादायलायनाय गेलेनाय बेखौ खुंनो थाखाय बिथोन हरदों बे लेखायै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै कलबारिनि बे हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मिजिंथिदों जे बे तामुलपुर ओनसोलनिफ्राय जोङो साफा मोजां सुबुं धोन गेलेगिरि महरै जोङो मोननो हागोन बेखौनो जों मिजिंथिदों आरो दायो जिखिनि बाहागो लाफैदों खोब मोजाङै गेलेगासिनो दङ गेलेग्राफ्रा बे हिसाबै जोङो मोजां फिथाइखौ इयुनाव मोनगोन होननानै जों मिजिंथिदों जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनि सिङाव जोंहा मोन 8 दालाय आफादफोर दङ बे मोन 8 दालाय आफादनिफ्राय बेवहाय बादायारि बिथांमोना बाहागो लाफैदों बे बादायारि बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों दायो जि बादायलायनाय बे हाबाफारिया जागासिनो दं।